Hello everyone, welcome back to my channel. आंनि बिजुलि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर. आं आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ. ओमफ्राय दिनै जोङो सासे आइमोनाव थांनो नागिरदों, ओमफ्राय बे आइनि फिसाला उन्दैनि हाबा नालाय, ओमफ्राय दिनैहाय हिन्जाव गोदान लायगोन. बाहायनो जों थांनो ओंखारदों. ओमफ्राय नै आंजों सोर दङ? नै बिबोनां दङ, नै ओमफ्राय नै बे मा होनो बेवाइनि फिसाजो, ओमफ्राय नै आंनि हासबेन्ड दङ, ओमफ्राय आंजों साब्रैजों थांसै आरोना माबा मा होनो क'क्राझारावहाय, ओमफ्राय हिन्जावखौहाय दतमानिफ्राय लायगोन आरो. स' बिदिब्ला नोंथांमोनाबो नायलांदो भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम. जोङो दासो न'निफ्राय ओंखारदों, ओमफ्राय नै माबा जोङो 2टायाव ओंखारबाय आरो, ओमफ्राय 3टायाव लायगोन नालाय, ओमफ्राय एसे आथुर थांनांसिगोन आरो. टाइमाबो एसे लेट जाबाय, बोरायाबो स्कुलाव थांदोंमोन नालाय. नै थांगासिनो दायो जोङो. औ मुक्ता जोंहा ग्रोब मोनफैबाय नै लोगोफोर, ओमफ्राय दायो हिन्जाव गोदाननि न'आव थांसिगोन आरो हिन्जाव गोदानखौ लायनो थाखाय. ओमफ्राय गासिबो रेडि जाजोब्बाय नै हौवानि न'खरनिफ्राय. नै बेरायथिफ्राबो ओंखारबोबाय, ओमफ्राय गासिबो ज' जाजोब्बाय आरो नै रेडि जाजोब्बाय. ओमफ्राय जोंहा ग्रोब मोनफैबाय, टाइमानो एखेबारे ग्रोबल' जाफैथारबाय आरो रेडि जाजोब्बाय नै लोगोफोर. स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ. आं आसा खालामो नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासिम नायगोन होननानै लोगोफोर. नै सोरबा सोरबा फटक लादों, ओमफ्राय दायो ओंखारबाय. बैराथिफोरा नै मालाय बर'नि हाबाबाथाय नायथावना आराम जाथारोना. ओमफ्राय नै थिंख्लि बानदों, ओमफ्राय दायो गारिजों थांगोन नालाय एसे गोजान, ओमफ्राय गासिबो गारियावहाय जमा जाजोबसिगोन आरो. जोंना लाबोयो जों गारियानो. जोंना गारिया फैयोसो. जोंजों फैदो जों गारिया फैदो. जोंना गारिया हरैयोसो. हा ओमफ्राय नै बयबो गावबागाव गारियाव गाखोजोब्बाय, ओमफ्राय बिराद गोबां आरो, ओमफ्राय नै गावबागाव गाखोजोब्बाय आरो थांसिगोन दायो. फाइनेलि लोगोफोरनो हिन्जाव गोदाननि न'आव मोनफैबाय, ओमफ्राय दायो बिसोर लागोआबो बरायो नालाय हौवा लागोनिखौ, ओमफ्राय नै लामायाव थाहोबाय आरो, ओमफ्राय बिसोर दा बोरायथिफ्रा बरायनानै लांफैसिगोन आरो हिन्जाव लागोना.
दायो जोङो नै दसे जिरायथ'बाय ओमफ्राय दायो माने ओंखाम होगोन नालाय बिसनाबो ओमफ्राय बिसनाव ओंखाम जानानै हिन्जाव गोदानखौ लानानै थांसै आरो ओमफ्राय नै रेस्ट लानो थाखाय बाव जिरायथ'नो होबाय गासिबोथ' ज' दङ नै बाजै ओमफ्राय आब' नै आयै ओमफ्राय नै बाजै बेबो आयै गासिबो दंजोबो नै लारि लारि जिरायनानैहाय ओमफ्राय गोबां फैदों आरो जोंबो हौवा लागोनिफ्रायबो नै बाजै ओमफ्राय नै माखासेफ्रा बावनो ज' जिरायथ'बाय ओमफ्राय साहा एरि लोंसिगोन आरो दायो ओमफ्राय दायो जाखां लोंखां नै हिन्जाव गोदानखौ देलायहोगासिनो बाजैमोना ओमफ्राय जोंहा जानाया एसे लेट जाबाय नालाय बिसोर फैनानै देलायहोग्रोबाय नै देलायहोगासिनो ओमफ्राय देलायहोखांबाथाय जोंहा थांसिगोन आरो हिन्जाव गोदानखौहाय बिदाय लाहोनानै लांसिगोन आरो आं नोंसिनि हिन्जाव गोदानखौ देखायसिगोन नै लोगोफोर ओरैबायदि सुन्दरि नै लोगोफोर नायदो नै ओरैबायदि मोजांखा नै देलायनायजों माजों समायसिनथारबाय नै लोगोफोर जि समायबाय ओमफ्राय आं बे हिन्जाव गोदानखौ मा जायो बिबोनां जागोन आरो बिदि आरो जारलासोहाय र' आं एसे दायो नै लोगोफोर हिन्जाव गोदाना देलायहोखांबाय नै कमप्लिट जाबाय ओमफ्राय दायो थांसिगोन आरोना लोगोफोर सुन्दरि नुथारबाय नै लोगोफोर हिन्जाव गोदानखौ बिउटिफुल नै ओमफ्राय दायो नै लोगोफोर फट' लागासिनो सोरबा नै केमेरामेनफ्राबो भिडिअ खालामदों फट' लादों ओमफ्राय नै लोगोफोर दायो रेडि जाजोब्बाय ओमफ्राय हिन्जाव गोदानखौ देलायखां माखां बाहेरायाव ओंखारबाय ओमफ्राय बियो खुलुमस्रांबाय आरो न'नि मानसिफोरखौहाय रायजोफोरखौ गावसिनि रायजोफोरखौहाय ओमफ्राय दायो नै लोगोफोर ओमफ्राय सारु उरखावाबो बे हिन्जाव गोदाननि बिबथै जायो आरो हिन्जाव गोदाननि बिफानि फंबाय ओमफ्राय नै गासिबो ज' दंजोबो आरो ओमफ्राय हिन्जाव गोदाना खुलुमस्रांदों नै ओमफ्राय आं सारु उरखावखौहाय बिहावसो जासिगोन आरो नै लोगोफोर खुलुमस्रांदों नै हिन्जाव गोदाना हाबा टाइमाव बाबाबो माने मेंबाबो खुलुमनायाव बारग'आ होनदों नामा लोगोफोर नै खुलुमनांगासिनो आरो नै हिन्जाव गोदाना हान्थु दुलुलायनाय खुलुमथारसिगोन आरो दा ओमफ्राय नै फाइनेलि हिन्जाव गोदानखौहाय हौवा गोदाननि न'आव लाबोबाय नै लोगोफोर ओमफ्राय लामायाव फैनायखौ आं देखायस्लाबनो हायासै ओमफ्राय नै हौवा गोदाननि न' मोनफैबाय ओमफ्राय हिन्जाव गोदानखौ बरायबाय आरो नै हौवा गोदान लागोहा
không đến Sila siapa tu sini? Không có lên nè. Xuân nào? Đi thôi. Gọi thành sẽ du mà ra rừng. Mà lắm nhà mà đi bên hả?
Naini mehendiya. Hautung malah. Untuk wadau rumah nam le. Caro. Ini mana? Berai. Nilumoni Busumukari. Oke, moजां tarai nama. Kena fitara. Ilai bisir खेबखादों. र' हंगारा फट' खेबनो नागिरदों र' मानो हंगारा बे माबा निलुबा खेबहोनांगौ जाला माबा खेबबाय था जिराय स' लोगोफोर जोङो हाबा जोबनानै जाखां लोंखां फैबाय ओमफ्रायनो मोनाबाय दायो जों न'आव थांफिनगासिनो स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर थुदो बिदिब्ला गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय